लायनोसै लोगोफोर दिनैनि ओंख्रि दाउ बेदर ओमफ्राय दालि ओंख्रि नै बबेखौ जानो मोनलायबाय आरोना तेजपात लोगोफोर नोंसोर तेजपात जायोना जाया आं बिराद मोजां मोनो आरोना तेजपात बिराद मोजां मोनखायो आं दाउ बेदर बरिया सोर मा ओंख्रि जाखो लोगोफोर खिन्था दे कमेन्टआव खिन्था सोर मा ओंख्रि जाखो नाबो दंमोन आरोना ना सारहैनानै दहै मोनबोनायमोन ओमफ्राय नाखौ गाबोन फुङावसो जासिगोन नाखौ सङासै दाउ बेदर थानायखाय